umur umman ya kulo ani boyos gata 80 বছর 80 বছর তিনি ani kha begaino जों बुझियानो बागै अनेक लोजा जोंनि दफाराव जों सिजेना नांनाय जों एकता बट तंनायनि नांनाय बन बागै तिनि अरेलि तिनि 24 तारिख बिसरा मन्द कायसा सिनि लांलामा हातिबो अर दमाया जों जतन अरेलिनि बागै जों एटान मांनाय जतन माथा मायनाय कारण तिब्रा हाव गोबां फाटन बरक हाबाजा आबो जतन सिवो जतन बिचिवो बन बागै न जारा कलम्बोते गना लेखापड़ा गना नरम मा आगनाय नरम उकलगो जों दङ आंनि बैसो ताबा 80 बोसोर बैस थाखा खायफोरनो तमै माया बखा मुक्ति खालायो हानि दाखुरक गोबां मा फाटन बर हापाचा नरम साइमानो नरम आमसे सिजा नुजा बन बागैनो सुदोसिन तिब्रा हाव चिमिया बायरे आसाम आरो विभिन्न सारा 12 বছর আমার চলিত তাই পশ্চিমবঙ্গের বনবাই जों नरम सिक्ला मथारक सिक्ला जुबरावनो एकता बड तौनि अ हासिनि संग्राम खायनांनाय चिनान कक्रे लाचिन कक्रे गणतंत्र दे जत्न अधिकार दङ बन बागै आं चिनि अ फाइनाल रैली जत सुबान बागै आं सिक्ला मथारावनो खाबाय खुबाय कयजाबो नरम एकता बड तौनि थान्दा तौनि साथा साल केवनाय ताइ चिनि आगिना अकरारक पलिटिक राजनीति थुनायरक बरो निसामु बरो खलाय तबो बन बागै तिनि 24 तारिख बिसर मन्द कायसा तिनि रैली तिनि चलिनाय बन बागै नौनो थान्सा बा एकता बड तौनि बागै आं खाबाय खुबाय जतन कबगे आंनि कग्न अर मथाका जतन खुलुमबायका